O treno thangi tongnai Delhi-o borno tam kogrok kesanai je discipline kai cholde yang abse taber obahe tam kogrok kesanai. Khum namani question khaikya जों आबो साइमनो जों सिगांबाय न इंस्ट्रक्शन रमांका दिल्लीवा सिनि इलेक्शन मूवमेंट ते दिल्लीवा 17 को काउंटिंग ने अन बगे जों जे फाइनेंसिनि जे वारियर्स रंग जों आगे न अलमोस्ट बंगनो क्लास खाइफाइजा जों आरो भागे थाना नां भागे डिसिप्लिन के तनां आवन परे फनो मिया जों ट्रेन सिनि स्टार्टमेंट परे जों जतो बुगि ओना हाबै जों हम हागे बंगनो इंस्ट्रक्शन दिका जे दिल्लीवा खूब एकदम थाबुक करा करि चलि दङ जों एकदम खूब काहाम के डिसिप्लिन के मा तंनाय जे जगह सुनत लांजागा सुंगारन मा तंनाय आवन परे जे जगह सुनो मूवमेंट बगे तलांनाय सुंगारन थानाय आवन बादे मूवमेंट पा के सुनो जे जगह तंनान जगह तंग आ जगह न फाय जतनो काहाम करें आरन तंगाने आवन भात्रते फाय आम के जों जतनो क्लास खाय बंगनो अलमोस्ट जतनो साइफायजा जतनो कसिजा जे ट्रेन स्टेशन रो दिल्ली-o थांगे सगमान यागुलो अबहाय बाक्सा तो स्लोगान ति सावगाय ताकलाय तो इलेक्शन गाय गोबां मा बदल ब्रो आरो नायचमनाय गोबां मा बदल रगो तंनाय गोबां मा नाय मोथां बदल रगो तंनाय अबनि बिसिंथै जे ओ ट्रेन नि बिसिंथै थां तनाय जे नाय तनाय लुकरंनो बबाहाय रक सानाय जे स्लोगान रक अबरक हाय तोराम बति बबाहाय रक ना थिं दङ लास्ट इयर तो जों आमदे हाय साइमालिया जों कोरोना नि पिरियड तो आम हागे ट्रेन नि हगे न जों जेसिन डिमांड सानमानि अगेटा डेभलपमेंट थि गोबां मासिन ब्रक स्लोगान लायखा आबन ते किसा जों प्रॉब्लम फेसिंग या गाय दिस इयर आमदे हाय ग्लाक जों अलमोस्ट हाजाक न जों जे समय खरांथि सालायनाय जे समय स्लोगान लिरनाय सिनि जे जन्तर मन्त्र सिनि सिटिंग जों आ जगा न सिनि भइस नराइज खानाय पाइथाकनि कक केसार मुबा बाहाय तंनाय जे दिल्ली आमचाय जे गाना गिनि तंनाय जे रोंसोरों तंनाय सामुखाय तंनाय बरनो ओ जे सालनि ओ जे ग्रेटर टिब्रालेनि सानमुंगो फाय बाक खाबाक सागाय लगिरि फायनानि हिनो बाहाय ताम रखो आबनो कक केसार मुसंगो सुदो सिनमो जे ग्रेटर टिब्रालेन सुदो तिब्रा तंग थानाय बागै सिनि तिब्राओ जे तिब्रानि सिनि माने तामनि ताखुके बहुत संकर फाता हास्ते गोबां मा सिनि इन्डियाओ तारम दिनि तामनि बेंगालुरु दङ नि हायद्राबाद दङ उत्तर प्रदेश दङ बिहार दङ बरक ब फाय सिनिमो जे 5 and 6 नि जे सिनि सिटिं डेमिटेशन का टिबलनि आ जगा फाय बरक ब हम ददम खाय सुनो सिनि खरं बाय खरं मानजु सुनो लगिनान थुन बं थान आबनो पैना मुसु